गोसो नुनायावनो गोसो माथो गलिबायसो दसे मिनि हरनायावनो बिखांनि सोरखिबायसो मादै मुहिनि गोनां नोंनि हायना महरा समायना बुहुम बिखायाव नों अराय लोगोआव थायोब्ला समायना बुहुम बिखायाव नों अराय लोगोआव थायोब्ला
गोसो जायो हमथानो समखौ जोनोम जोनोम लाफानो नोंखौ गोसो जायो हमथानो समखौ जोनोम जोनोम लाफानो नोंखौ ओंथि गैयै जिउनि ओंथि जाबाय थांखि गैयै जिउआव थांखि होबाय बराय हरो अननायजों जिउनि आलासि जिउनि आलासि गावनि होनना नै गैया जेबो नोंनि आखायाव दङ गासिबो गावनि होनना नै गैया जेबो नोंनि आखायाव दङ गासिबो फैनानै नों जिउआव जिउ दिनै आंनि गोसोआव जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनाय नोंनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोब्ला नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं
being my life partner. सिरि सिरि खावना लाङो गोरबोखौ मानो सेराव नोंनि खोमायो गावखौ मानो नों मोथो मोथो खामग्लिहोयो गोरबोखौ मानो फेलें जायो हमथा हाया गावखौ माला लोगो मोनगोन माला नुनो मोनगोन सानै सानैनो थासै बेखेवनानै नायनो ना बिजिरनानै नायनो जोबफ्लेना दोननाय अननाया गोजा रोदा रोदानि बोहैयो हां नोंनि रोजा रोजा जिउआव गोजोन बार जाना जेराव नोंखौ मोनहैया थागोन लोगोसे नोंजों फैयोब्लाबो जेंना इसारा मेगनासो बुजिगोन मोननै जिउआ मोनसे जिउथारै जालांगोन Masalah video dan masalah ini masalah. मेगनासो बुजिगोन मोननै
जिउआ मोनसे जिउ थारै जालांगोन